सोरां होगिरिनि महराव समाज सिबियारि हेमेन बसुमतारी सोरजिगिरि आनान गसाइया सोरजिनानै होनाय सुबुं माहारिनि बयनिख्रुइबो गोनांथार देहानि अंग होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौदि बेनो जाहैबाय जोंनि आंगोनिबो आंगो थाइनै मेगन जाय मेगननि गेजेरजों समायना बुहुमखौ जों नुनो मोनदों। नाथाय नोंथांनि बे थाइनै मेगना खोमसि जायोब्ला इयुनाव मा जाहैगोन बेयो मोनसे गिख्रंथाव बाथ्रा। दिनै नोंथांमोननि बे खोमसि नुथायखौ सोरां होनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो समाजजों नांथाबनानै खामानि मावबोनाय समाज सिबियारि हेमेन बसुमतारीया बायदि ओनसोलफोराव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होबोगासिनो दं। थांनाय सानखालिबो उदालगुरि जिल्ला 36 नं हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय नलखामरा सकआव बडलेण्ड नेत्रालयनि हेफाजाबाव गावनि बानजायनायजों गोबां मेगननि जेंना गोनां बेरामिफोरखौ बेसेन नाङै फाहामथाय होनाय जायो। जायनि जाउनाव बेरामि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफ्राबो दिनैनि सानाव हेमेन बसुमतारीनि बेबायदि खामानि मावबोनायखौ लानानै साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा UPPLनि इउथ सेलनि लेङाइ आफादगिरि हिसाबै जों रायजो राजाखौ अनसायदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बे नलखामरा ओनसोलाव दिनै फैनानै जिथु जायफ्रा मेगनाव एसे जेंना दङ बिथांमोनखौ माने बेबायदि मोनसे फ्रि माबायाव जे नायफैदों अनसायफैदों बेखौ रायजो राजा जानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। बिथाङा जुदिও कुनु मोनसे माबानि लिडार नङा बा दैदेनगिरि नङा अब्लाबो जे बिथाङा रायजो राजानि थाखाय मोनसे अनसायनायखौ दिन्थिदों बिनि थाखाय जों रायजोनि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो जों जोबोद हामजानायखौ मोनदों। बिथांनि जिथु गेलेमारोबाथ' जों दिनै जिथु नुबाय रायजो राजानि एसे मोनथिनाय बादिब्लाथ' बिथांनोनो होगोन बेबादि बाथ्राखौ बुंदों। बेयाव जों अबयसे गोसोनि मेगनखौ जों बुंनो हाया। नाथायब्ला जिथुफोरा मानसिफ्रा बुंदों दिनै नुनो मोनदों एसे गावगायनि बेरामखौ नायजानो मोननायलाय मानसिफ्रा बुंदों जे बिथांनोनो जों भुटखौ होगोन होनना बे बाथ्राखौ बुंदों आरो। जायोब्लाथ' जोंबो मोनजानायखौ हामजादों, जुदि मोनोब्लाथ' मोजाङानो जागोन। जों जिथु नुदों दायो बेबायदि हिसाबैथ' जों दायो सेथियावनो बिथांनि जिथु खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बेबायदि नायोब्लाथ' समाजनि निस्सय खामानि मावगोन। जितु रावबो दासिमबो गोदोनि केन्डिडेटफ्राबो दानि केन्डिडेटफ्राबो जेबो खामानि मावफैयाखै जों बेखौ नुनो मोनदों। खिन्थु दिनै बिथाङा केन्डिडेट जाबावाखै अब्लाबो जे खामानि मावफैग्रोदों रायजोनि खामानि मावदों बेयावथ' रायजोफ्रा निस्सय होगोन। ভাল লাগিছে। হেমেন বসুমতাৰীয়ে দিছে, মিনিষ্টাৰ হ'ব। সমস্যা মানে চকুৰ বহুত দিনৰ পৰাই হেৰি হৈ আছিল, অসুবিধা হৈ আছিল। সৰু আখৰ দেখা নাপাওঁ, ডাঙৰ আখৰ দেখা পাওঁ। এতিয়া তাৰমানে চশমাযোৰ লৈ ভাল লাগিছে আৰু চশমাযোৰেদি দেখা পাইছোঁ আৰু এনেকুৱা সুবিধা দিয়াৰ কাৰণে তেওঁক বহুত বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ। নাই, পইচা দিব লগা হোৱা নাই, বিনা পইচাৰে হৈছে। আমি এতিয়া ডক্টৰৰ ওচৰত গ'লে এই চশমাযোৰ ল'বৰ কাৰণে তেতিয়াহ'লে বহুত পইচাৰে গ'ল হয়। বিনা পইচাৰে পাইছোঁ আৰু সেই চশমাযোৰ। নাই, তেনেকুৱা সহায় কৰা নাই। আজি যে ফাৰ্ষ্ট এই সহায়টো পাইছোঁ আৰু। তেনেকুৱা ব্যক্তিজনে কালি পৰহি যদি নিৰ্বাচনত যদি আহি যায় তেওঁলোকক আপোনালোকে ভোট দিম। আমাৰ চকু দান দিছে যেতিয়া আমি দিমেই তেওঁকে ভোট। আহাটো বিচাৰোঁ।